खुलुमबाय नोंथांमोनखौ बेलासिनि गोसो गोथारै बरायबाय। दिनै 30 अक्ट'बर 2020 शुक्रबार फैगौ दिननि बेलासिनि माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। गिबि खौराङा जाबाय पाकिस्ताननि सासे मिनिस्टारा पुलवामायाव 2019 मायथाइनि फेब्रुवारियाव इन्डियान सिकिउरिटि फर्सनि सायाव उदखारिफोरा बम ब्लास्ट खालामनाय जाथायाव इमरान खाननि गभर्नमेन्टनि आखाइ दं होननानै बुंदों। नाथाय बे बाथ्राखौ इमरान खान जायबा पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार बिथाङा नंखाय होननानै बुंदों। लोगोसे आसाम JEE मेन 2020नि टपार नीलनेश कट्रा दास, बिनि बिफा डक्टर ज्योतिर्मय दास आरो टेस्टिं चेकिं डिपार्टमेन्टनि साथाम हेमेन्द्र नाथ शर्मा, प्रान्जल कलिता आरो हिरुलाल पाठक बिथांमोनखौ मेन एग्जामाव नकल खालामनायनि दायाव पुलिसआ एरेस्ट खालामदों। गुबुन फारसेथिं जम्मु एन्ड काश्मीरनि बारग' चिफ मिनिस्टार आरो PDPनि चिफ महबूबा मुफ्तीआ काश्मीराव हा बायनाय आरो फाननो हानाय गोदान आयेनखौ लानानै BJP गभर्नमेन्टखौ एटेक खालामना गभर्नमेन्टआ एथ' बोलोगोराबा चाइनिसफोरा लादाखआव सेना लानाय हाखौ सेफिन बे आयेनखौ काश्मीरनि मानसिफोरनियावल' बानायना जेबो मुलाम्फा गैया होननानै बिथाङा बुंदों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय हारियाना गुरुग्रामनि गंसे हस्पिटालाव सासे 21 बोसोरनि ट्यूबारकुलोसिस पेसेन्टखौ हस्पिटालनि स्टाफआ ICUआवनो जिनाहारि खालामदों। बे जाथायखौ पेसेन्टआ ह'सआव फैखांनायनि उनावसो न'खरनि मानसिफोरनो लिरनानै फोरमायदों। जोबोर लासिंसिं जाथाय। लोगोसे इन्डियान आर्मिया गावसोरनि गेजेराव रायज्लायनो एबा चाट खालामनो थाखाय वाट्सएपफोर बायदिनो SAI मुंनि एप्लिकेसन डेभेलप खालामनाय जादों। गुबुन खौराङा जाबाय चाइनिज आर्मिफोरा बर्डारनि 350 किल'मिटार गोजानाव आरो बे जायगानि मुङानो जाबाय नाक्सुआव गोदान हेलिकप्टार बाग्रा बानायदों। अब्ला दानिया फैलायदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय साननैसो सिगां मुम्बाइ बेन्द्रा कर्टआ मुम्बाइ पुलिसखौ एक्ट्रेस कंगना रानौत आरो बेनि बिनानाव रंग'लीनि सायाव ससियेल मिडियायाव गाज्रि पस्ट होनायनि थाखाय FIR लिरनो थिनखांनायनि उनाव आरोबाव एखे दायनि थाखायनो मुम्बाइ आन्धेरी कर्टआबो पुलिसखौ FIR लिरनो अर्डार होबावबाय। लोगोसे दिनैनिफ्राय भारतनि सासेबो नोगोरारिफ्रानो PUBG गेमखौ बाहायनो हानाय नंला। थांनाय दाननि सिगांनो भारत सरकारा जोंनि बे हादोराव अनलाइन PUBG गेमखौ बन्द' खालामनाय जादोंमोन। नाथाय बेनि उनावबो PUBG मबाइल आरो PUBG लाइटखौ गेलेनो हागासिनो दंमोन मानोना जोंनि बे मबाइलाव एक्टिभ जानानै दंमोन। नाथाय दिनै 30 अक्ट'बरनिफ्राय रावबो गेलेनो हानाय नंला। लोगोफोर दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। बाय बाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। दिनै जोङो आइजों आंजों दं भिडिअ खालामदों।